आरो गोदान मोनसे फ्रेश भिडिअ नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ दिनै जों आरो खेबसेबो बेरायनो थांगासिनो बबेयाव थांगासिनो नोंथांमोना दसे उनाव मोनथिगोन भिडिअखौ नायलांबाय था दहायनो होनखादोंमोन आं बेरायनो थांगासिनो होननानै माने बबेयाव थांगासिनो बेखौ खोन्थायाखैमोन आरो बायहाटानिफ्राय एसे आगोलाव माने समायना जायगा दङ आरो एक्जेक्टलि आंबो मिन्थिया मा जायगा आदामोना खोन्थादो आरो बेयावनो थांगासिनो नायनांबाय था नोंथांमोना बेयाव सहैनानैबो आरो मोजां मोजां नोंथांमोना दिन्थिगोन औ माने मायबा होनदों आरो उनाव मोनथिसिगोन आरो मोनसे खोथा माने जों बाक्सानिसो नालाय जोंना रावा सानजारिसो माने नोंथांमोना एसे एडजास्ट खालामदो आरो दा थांगासिनो नोंथांमोननो मोजां मोजां भिउखौ दायो मोनहैनानै दिन्थिगोन एडजास्ट खालामदो एसे आरो भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर फाइनालि जों जायगायाव मोनफैबाय नायलांबाय था नोंथांमोना दायो नुगोन भिउखौ मोजां मोजां समायना लोगोफोर जोङो बायहाटानिफ्राय एसे फैनानै माने बायहाटानि खाथियावनो आरो बायहाटानि खाथियाव मोनसे मन्दिर दङ कामदेब मन्दिर होननाय बेयाव फैदों आरो लोगोसे बिनानावनि कभार भिडिअ बानायनो होननाबो फैदों बेखौबो बानायनोसै जायगाबो नायनो फैखाथाव बिदिनो दा नोंथांमोननो सिनेमेटिक शटखौ दायो दिन्थिलांगोन नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ बारा गोलाव बानायनाय जायासै जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबस्क्राइब गासैखौबो खालामना होदो आरो नेक्स्ट भिडिअखौ बेनिख्रुइबो मोजां बानायनो आं नाजागोन नायनायनि थाखाय थेंक इउ बाय बाय